हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक यूट्यूब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआनो जादों सुप्रिम कर्टनि जानाखि नियसनि जानाखि D.EL.ED लानाय बे D.EL.ED लानाय जानाखि सुप्रिम कर्टआव केसआ पेन्डिं जानानै दंमोन आरो बे पेन्डिं जानानै थानाय केसनि सोमोन्दै नोंथांमोना आंनो कुइसन सोंहरबाय थादों। दा बेखायनो आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैनाय जादों। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नियसनि जानाखि D.EL.ED केसनि स्टेटास बा पेन्डिं जानानै थानाय केस आरो 29 आगस्टआव जानाखि हियारिं दंमोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बेखौ फोरमायनानै होगोन। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे নাইলাংবান যাবাই। সো বন্ধুসকল আজিৰ আমাৰ যোনটো ভিডিঅ' অনা হৈছে সেই ভিডিঅ'টো হৈছে নিউজৰ যোনবিলাক কেণ্ডিডেটবিলাকে D.EL.ED লৈছে তেখেতসকলৰ মানে কিছুমান কেণ্ডিডেটে কুৱেশ্যন কৰিছিল যে সুপ্ৰিম কোৰ্টৰ নিউজে যেনেকৈ D.EL.ED কেছৰ মানে হিয়াৰিংটো হ'ব লগা আছিল 29 আগষ্টত। ইয়াৰ কেছৰ বিষয়ত আপোনাৰ ষ্টেটাছটো কি আছে এইটো ভিডিঅ' বনাব কৈছিল। ইয়াৰ কাৰণে আজিৰ ভিডিঅ'টো এইটো বনাই আনিছোঁ। আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই গ'লে হ'ল। स' लोगोफोर जोंनि जानाखि सुप्रिम कोर्टआवहाय केस जानानै थानाय D.EL.ED जानाखि नियसआव लानाय केन्डिडेटफोर दङ बियो उत्तराखन्डनि जानाखि गभर्नमेन्ट एडुकेसन डिपार्टमेन्टनि बेवहाय केस जानानै उनावहाय केस जाखांनायनि उनावहाय बियो सुप्रिम कोर्टसिम थांदों आरो बिनि हियारिंआ 29 आगस्टआव दंमोन। 29 आगस्टआव बिनि हियारिंआ जायासै लोगोफोर। बियो चेन्ज जाबाय हियारिंनि डेटआ। बे हियारिंनि डेटआ नोंथांमोना नैबाव नायदो 5 सेप्टेम्बराव थांबाय बिनि जानाखि हियारिं। बेखौ 5 सेप्टेम्बरसोआव लानाय जासिगोन होननानै बेयाव फोसावनाय जाबाय। नाथाय 5 सेप्टेम्बराव बे जागोन ना जाया जों बेखौ बुंनो हाया। बेखायनो नोंथांमोना नेथ'बाय थादो बिनि स्टेटासा मा आरो नोंथांमोनाबो सुप्रिम कोर्टनि जानाखि अफिसियेल वेबसाइट बेवहाय थांनानै नोंथांमोनाबो गाव गावनो नायनो हागोन बेखौ बिनि स्टेटासखौ आरो। स' बন্ধुসকল सुप्रिम कोर्टৰ যোনটো 29 আগষ্টত হিয়াৰিং আছিল এই হিয়াৰিংটো নহ'ল। চ' এইটো হিয়াৰিংটো চেঞ্জ হৈ বা ডেটটো চেঞ্জ কৰি নতুন এটা লিষ্টেড কৰা হৈছে ডেটটো আৰু সেই ডেটটো হৈছে আমাৰ আহিব লগা 5 সেপ্টেম্বৰ 2023 এইটো লোৱা হৈছে আৰু 5 সেপ্টেম্বৰ এইটো হ'ব না নাই এইটো ক'ব নোৱাৰোঁ কিয়নো 5 সেপ্টেম্বৰত টিচাৰ্ছ ডে আছে। ইয়াৰ কাৰণে এইটো নহ'বও পাৰে বা হ'বও পাৰে এইটো ক'ব নোৱাৰোঁ। এইটো নতুন এটা লিষ্টেড কৰা হৈছে ডেটটো। এতিয়া হিয়াৰিঙত কি হয় ৰিজাল্টটো এইটো আপোনালোকে বাট চাব লাগিব। যদি হিয়াৰিংটো যদি পজিটিভ আহে তেনেহ'লে নিউজত যিমানকি D.EL.ED কৰা কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলৰ কাৰণে ভাল খবৰ আৰু যদি এইটো আশা কৰোঁ এইটো ভালেই আহিব সকলো নিউজৰ D.EL.ED কৰা কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে আৰু তেখেতসকলে এপ্লাই কৰিব চান্স পাব এইটোৱেই মই আশা কৰোঁ। আৰু যোনটো 5 সেপ্টেম্বৰত হিয়াৰিং হ'ব এই হিয়াৰিংটো আপোনালোকে ৱাইট কৰক ইয়াতে কি হিয়াৰিংটো হয়। स' लोगोफोर नोंथांमोना 5 सेप्टेम्बरसिम नेनांसिगोन 5 सेप्टेम्बराव हियारिंआ मा जागोन। ओमफ्राय बे किबा जान बेबो हियारिंआ डेटआ चेन्ज जानो हागौ मानो होनोब्ला 5 सेप्टेम्बराव जोंना टिचार्स डे दङ। दा बे हिसाबै चेन्जबो जानो हागौ आरो। स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोननि जानाखि कुइसन नियस D.EL.EDनि जानाखि केस जानानै थानाय बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय। आसा खालामो आङो बे जानाखि सुप्रिम कोर्टनि केस जानाय जानाखि हियारिं जागोन 5 सेप्टेम्बरावहाय बे हियारिंनि रिजाल्टआ पजिटिभ रिजाल्ट फैगोन जायनाखि नियसआव D.EL.ED लानाय केन्डिडेट बिथांमोननि थाखाय आरो बिथांमोनाबो एल.पि. स्कुलावहाय बा एल.पि. लवार प्राइमारियावहाय एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो। स' लोगोफोर भिडिअ' बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर भिडिअ' एसेनोसै गोजोन्थों। स' বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে। আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব। চ' বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে। থেংক ইউ।